खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी बे समाव नोंथांमोना मिथिगौदि थांनाय इउपिपिएल सरकारनि समाव बर' हारिनि गेजेराव गासै मोन 21 मुवा बेसादफोरखौ जीआई खालामनो हादोंमोन एबा जीआई मोननो हादोंमोन थामहिनबा जिअग्राफिकेल इन्डिकेशन मोननो हादोंमोन आरो बे समाव फिन आरोबाव बर' हारिनि गेजेराव मोनसे गोजोनथाव जानो थांगासिनो दं फिन आरोबाव मोनद' मुवा बेसादखौ बर' हारिनि थाखाय मोनसे जीआई थामहिनबा जा जिअग्राफिकेल इन्डिकेशन खालामनो थांगासिनो दं बेफोर जाहैबाय सिजौ बाथौ धोरोमनि जा सिजौ दंफां बे सिजौ दंफांखौ बे समाव जीआई खालामनो थाखाय गोदानै आरोबाव एप्लिकेशन खालामनाय जादों एबा एप्लिकेशन होनाय जादों आरो साम' ओंख्रि गाम्बारि खामफ्लाय वाल गाहेन थुंग्रि माइब्रा माइरं बेफोरबायदि बे मोनद' गासैखौबो फिन आरोबाव गोदानै जीआईनि थाखाय बे समाव फिन आरोबाव एप्लिकेशन एबा एप्लाइ खालामनाय जादों होननानै बे समाव जों आथिखालनि जा जीआईनि खामानि मावबाय थादों जा जिअग्राफिकेल इन्डिकेशननि खामानि मावबाय थादों बिथांमोननि हानजाया बे समाव जोंनि खौरांनि गेजेरजों एबा जोंनियाव बे समाव फोरमायहरदों जे फैबाय थानाय समाव थाबैनो बे मोनद' मुवा बेसादफोरा जोंनि बर' हारिनि गेजेराव फिन आरोबाव मोनसे जिअग्राफिकेल इन्डिकेशन जानो थांगासिनो दं होननानै बे समाव फोरमायहरदों दा फिन आरोबाव फोरमायबावोदि सेथियावनो फिन आरोबाव सिजौ बिफां बे सिजौ बिफांखौबो जा जिअग्राफिकेल इन्डिकेशन बर'नि थाखाय खालामनो थांगासिनो दं आरो साम' ओंख्रि गाम्बारि खामफ्लाय वाल गाहेन थुंग्रि माइब्रा माइरंखौबो बे समाव जिअग्राफिकेल इन्डिकेशन जा जीआई मोननो थांगासिनो दं एबा जीआईनि थाखाय एप्लाइ खालामदों बे समाव मख'नांगोन दि थांनाय आथिखालनि जा एबा थांनाय जा 5 बोसोरनि इउपिपिएलनि सरकार बै इउपिपिएलनि सरकारनि समाव खालामनाय जादोंमोन बे जाहैबाय बड' आर'नाइ जा बड'नि आर'नाइ बेखौबो जोंहा जीआई मोननो हादोंमोन बड' दख'ना बड' इरि सिल्क इन्दि जि बड' जोमग्रा बेफोरबायदि गासै मोन 21 मुवा बेसादखौ बे समाव जिअग्राफिकेल इन्डिकेशन बर' हारिनि गेजेराव मोननो हादोंमोन फिन आरोबाव बे समाव गोदानै मोनद' मुवा बेसादखौ जिअग्राफिकेल इन्डिकेशन खालामनो एबा एप्लाइ खालामनाय जाबाय होननानै बे समाव जा जिअग्राफिकेल इन्डिकेशननि खामानि मावनाय हानजा बै हानजाफोरा बे समाव जोंनि खौरांनिसिम एबा जोंनि खौरां बिजोंसिम दैथायहरनाय जादों।